खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। दिनैनि गोथार सानावनो बर' हारिनि अलंबार थुनलाइगिरि, थुनफावथायगिरि आरो सोलोंथाइगिरि बिथां कमल कुमार ब्रह्म गेदेमानि जोनोम सान। बिथां गेदेमानि बोसोरारि जोनोम सानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो साफ्रोमबो बर' हारिनि फिसाफोरा खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरो। बिथांनि मेहेरगोनां सोरजिनाय लिरबिदांफोरा अराय बर' थुनलाइ सिबियारिफोरखौ थुलुंगा होलांबाय थागोन। बर' हारिया बिथां गेदेमाखौ अराय गोसोखांगोन। बिथांनि सोरजिथाया जुगामि जागोन। खौरां बिजोङाव गोबां मुंदांखा जानो हानाय सा सानजा भारतनि दोहोनिसिन इउटुबार। सावगारियाव नोंथांमोना नुनाय लाइमोन सेंग्राया आसाम रायजो गवालपारानि। मुङा बिथांनि मुस्ताफिजुर रहमान। बिथांनि बैसोआ 25 बोसोरल'। मुस्ताफिजुरनि बिफाया सासे सादारन दंफां मिस्ट्रि। 2 बोसोरनि सिगां गंसे मबाइल बायनो रां गैयामोन। नाथाय दिनैनि तारिखआव बिथाङा दानफ्रामबो इउटुब आरो गुबुन गुबुन फालांगिनिफ्राय 50 लाखनिफ्राय 60 लाखसिम रां खामायनो हायो होनना मिन्थिनो मोन्दों। 2 बोसोरनि सिगाङाव बिथाङा इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनो जागायजेनदोंमोन। दा बियो सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो दोहोनिसिन इउटुबार। दा बिहा गंगुथा भिआइपि गारि, गंसे मार्सिडिज गारि जायनि बाजार बेसेना 80 लाख रां। बियो गंसे शपिं मलनिबो बिगोमा। गावनि धोनजों गावनि थाखाय 5 सिकिउरिटि लाखिदों। दासान्दि बियो ससियेल मिडियायाव सावरायजानाय सासे सुबुं। बिथांनि गुबै इउटुब चेनेलनि मुङा फाइटी मिउजिक कम्पानि, जाय बिथाङा हिन्दी रावजों भिडिअ खालामो। गासै बिथाङा मोन 7था इउटुब चेनेल दं। गासैबो भिडिअआनो मिलियन मिलियन भिउस जायो। बिथांनि बे जाफुंसारनाया बिथांखौ मुंदांखा खालामदों। नाथाय गोसो होनो गोनां खोथाया जाहैबाय, जोंनि बर' रावजों बेफोरबायदि जानो सानोब्ला साल खुन्थानि रोदा नागिरनाय जागोन। मोजां रोंगौथि गोनां लाइमोनफोरा गियान दङब्ला हिन्दी इंराजियाव खालामना हारिखौ मुं खालाम, लोगोसे गावखौबो फसंनो हागोन। टकिय' अलिम्पिक 2020 आव भारतारि हकी टीमनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। भारतनि आइजो हकी हानजा आरो भारतनि हौवा हकी हानजा मोन्नैबो सेमिफाइनालाव आगान सुरबाय। बेयो भारत हादरनि थाखाय अलिम्पिकआव गोग्गाथाव रादाब। भारतारि हौवा टीमआ इंलेन्डखौ फेजेनो आरो भारतारि आइजो टीमआ अस्ट्रेलियाखौ फेजेननो हायो। हादरनाङै मोन्नैबो हकी टीमनि सेमिफाइनालाव आगान होनायखौ गोग्गानाय मोन्दों आरो बे समाव बयबो मिजिंथिदों फाइनालाव थांनो हागोन होनना। आसाम मिज'रामनि सिमा जेंनानि हांगामाखौ सावरायना बोस्रांनायनि खोथा होदों भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ। आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो मिज'रामनि गिबि मन्त्रि ज'रामथांगानि गेजेराव मिरु नखर मन्त्रि अमित शाह। आसाम मिज'राम सिमनानि जेंनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांगोन। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा टेलिफननि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मिज'रामनि गिबि मन्त्रि ज'रामथांगा बिथांमोनजों सावरायलायनानै आसाम मिज'रामनि सिमानि जेंनाखौ लानानै मोनसे ओंथिगोनां सावरायज्लायनानै सुस्रांनो बिथांखि लादों। मिज'रामनि गिबि मन्त्रि ज'रामथांगा बिथाङा मिज'रामनि सुबुंफोरखौ नेवसिनानै ससियेल मिडियाफोराव नंखाय खौरां फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। मख'थावनादि आसाम मिज'राम सिमनानि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि आरो मिज'रामनि गिबि मन्त्रि बिथांमोना रबिबाराव दाङाबाजिखौ लानानै मोनसे गोरोबथायाव फैयोदि थांनाय 26 जुलाइनि दाङाबाजि जाथायखौ फोजोबस्रांनाय जागोन होनना। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों सा सानजा रायजोआ बेफोरबायदियैनो खौसेयै थागोन आरो आसाम मिज'राम सिमनानि जेंनाखौ गिबि मन्त्रि ज'रामथांगाजों सावरायज्लायनानै सुस्रांनाय जागोन होननाबो फोरमायथिनाय नुनो मोन्दों। फरायसाफोरनि इयुनखौ साननानै फरायसालि खुलिनायनि सायाव बाथ्रा बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया। फोरोंगिरि, फरायसा आरो दिथागिरिफ्रा बे समाव जिंगा सिफुनाय समावनो खौराङाव बुंदों। कभिड-19नि नारसिननाया रायजोआव खमायोब्ला गासैबो फरायसालिफ्रा फैगौ 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय खुलिनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जोबथा खौराङाव दङ। भटगाव पिसिडिसिनि चेयारमेन, मेम्बार आरो जिआरएसनि हेंथायै रायजो राजाफोरा जाख्ल'नायनि अजद होदों। सोलायथायनि स्ल'गानजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट खुंथायनि 6 दाननि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम बिटिसि बियाबनि सिङाव थानाय भटगाव पिसिडिसिआव गेदेर जाख्ल'नायनि गोख्रों अजद सिखारदों। फकिराग्राम बिटिसि बियाबनि एमसिएलए आरो आथिखालनि बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकआ जौगालु हाबाफारि मावनायखौ नोजोर होनायनि सोलाय
मेथाइ रोजाब रोजाब रंजा खुसि मिनि बाला बाला थानाय समावनो पगेराग्राम बियामनि बेंखनाव थानाय पटगाव पिसिडिसिनि रायजो राजाफोरा पिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार लोगोसे जिआरएसनि हेंथायै गोख्रों जाख्ल'नायनि अजद दैखांदों। पटगाव पिसिडिसि चेयारमेन जबर आलीनि हेंथायै रायजो राजाफोरा आखायाव हासिब लानानै बायदि बायदि स्लगान होनानै थासारिखौ गोमखांहोयो। गामिनि थागिबि रायजो राजाफोरा अजद लाबोनाय बायदिब्ला पटगाव पिसिडिसिनि चेयारमेन जब्बर आली आरो जिआरएसफोरा प्रधान मन्त्रि आवास योजना जब कार्ड बायदि बायदिनि मुङाव 10,000निफ्राय 15,000सिम रां लादों होनना गोख्रों अजद दैखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।